बेथ' जाखायो जेनेबा बेफोरो जाबाय भिउस मोननायनि थाखायसो जायो नांलाय खमलाया आं ब्लगारबाबो बेबायदि कमेन्ट हरबाबो आं रिप्लाय हरा जेनेबा आरो जिखौनो बुङो बेखौनो आं सिं जानानै थायो दासिमबो आं रावदोबो नांलायफेराखै बिदिनो सोलिलांगासिनो आरो ब्लगारबाबो आं दासिमबो रावदोबो नांलायफेराखै रावदोबो बेबायदि कमेन्टफ्रावबो बेबायदि लिरला लिरसि बेबायदि खालामफेराखै आरो दानि दिनाव हारिमुखौ जुदि लाखिनांगौबा फोथांनानै जाहाथे हमनानै लाखिनांगौबा बे हारिमुखौबो नांफागोन आरो बे कालसारखौबो नांफागोन नङाबा हारिमुवा सिनायथि गैयै जालांगोन सानसे समाव दिनैनि दिनाव माखासे इउटुबारफोरा जे सावथुनखौ खावनानै गावसिनि इउटुबाव आपल'ड होयो बिसोरनि सायाव मा बेयो जोबोद दुखुनांथावना बाथ्रा आरो मानोना होनब्ला गोबां खस्थ' खालामनानै सावथुनखौ दिहुननाय जायो फैसाफोरखौ खरस खालामनानै बा एडभान्स खालामनानै बेखौ मोनफिननो थाखायसो मोनसे सोरबा सासेया बेखौ बानायनाय जायो बेखौ जुदि सोरबा खावनानै जुदि आपल'ड होयोबा बे फैसाया बरबाद जायो आरो फाइनेन्सारफ्राबो हागवा जायो उनाव नेक्स्ट प्रजेक्टआव बे सावथुनखौ दिहुननो थांबा बेलेग सावथुन दिहुननो थांबा माने हागवा जायो नार्भास जानो गोनां जायो आरो बेनि थाखाय खावलायो जाहाथे जोंनि बर' कालसारनि बेबायदि नायजाबफोर ओंखारबा रावबो बिदि खावनानै आपल'ड होनाङा रावबो बेबायदि खावनानै बेबायदि हामा लाइनाव माबा माबि कमेन्ट समेन्ट हरनानै बेबायदि खालामनाङा आरोना सावथुन मुलुगनि दैदेनफोरा जे एक्सनखौ लागोन होननानै बुङो नाथाय लानायखौ बांसिनखौनो नुनो मोनाखै माने लागोन मानि थाखाय लाया बेखौ मोनसे फारसेथिं नायोबा बर'निनो जाहैबाय बिथिं फारसेथिं थांबा लानानैबो माथो जानो बेबायदिबो जायो लानांबा एक्सन लानांबा बयबो जुदि जोंनि बर' कालसारनि जुदि बयबो मतामत लाना जुदि माबा खालामोबा होमबानो निस्सय बियो मोनसे जाफुंसार लाइनाव फैगोन आरो बियो जि बुंनाय राव ओंखारो निउस माबाफोराव हमनानै जियालाव सखनगोन होनना बुङो बेखौ मतामत खालामबाथाय बेखौ होबाला हमजानाय बे सिउर आरो बियो जिखिनिया बिसोरनि फाइनेन्स खालामनानै लस बा बेनिफिट मोनसे थायोथ' बेखौ जुदि टारगेट खालामनानै जुदि बेखिनिखौ दाबि खालामोबा बे होथारनांगोन बे जोंनि कालसारनिफ्राय एक मतामत ओंखारबा आरो बेनो आरो आं बुंनो थाङोबा जोंनि मिथिनायाव नोंथाङा दिनै धेमाजियाव गिबि खेब आगान सुरदों माबायदि गोजोननाय मोन्दों दिनै गिबि खेब नाथाय आं बेसिम सफैयाखैमोन आरोना दिनै फैनानै जोबोद गोजोननाय नांदों आरो आं गोजोननाय मोन्दों बेयाव फैनानै